खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं कार्बि आंलंआव सोमजिदों गिख्रंथाव थासारि। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सीएमनि न'खौ रागा जोंखांनाय सोमावसारगिरिफ्रा सावदों। नाथाय मानो? मिथिनो मोननाय बायदिब्ला कार्बि आंलं जिल्लानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हा दखल खालामग्राफोरखौ होस्रांनांगौनि दाबिजों सोमावसारनाय समाव पुलिसनि उदां फायारिंआव साथाम सोमावसारगिरिफोरनाव गुलि नांनानै जोखोम जादोंमोन, जायनि जाहोनाव थासारिया गोब्राबसिन जादोंमोन आरो सीएम तुलिराम रंहांनि न'खौ सावदों होनना खौरां मोननाय जादों, जेराव समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौबो नुनो मोन्दों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै बिटिसिआवबो सानसे जागोन नामा? बे बाथ्राखौ गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियायाव फोरमायदों। मख'नो गोनांदि सीएम तुलिराम रंहांनि न' सावनाय जायगायाव दासिमबो थासारिया दुंहाव जानानै दं। खुंथाया सिगांनिफ्रायनो ओनसोलाव कार्फिउ होनायबो जादों, जेराव सोमावसारगिरिफ्रा दंगामगनिफ्राय तुलिराम रंहांनि गोजाम न'खौ अर सावनायनि उनाव गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेफोरबादि जाथाय जानायनि खौरां मोननाय जादों। जाथाय जायैनि सिगां सोमावसारगिरिफोरखौ दबथायनो थाखाय पुलिसआ बाराव गुलि गावदोंमोन आरो बे जाथायाव सासे गोजौ थाखोनि पुलिस अफिसारजों लोगोसे साथाम सोमावसारगिरिफ्रा जोखोम जानो गोनां जादोंमोन। फारसेथिं दिपुआव पुलिस खुंथाया सांग्रांथियारि राहा लानाय जादों। दिपुआव थानाय तुलिराम रंहांनि न'आव रैखाथि राहा गोख्रों खालामनाय जादों। केरानि जाथायनि उनाव दान्दिसेनि थाखाय दिपु गावखुंथाय गौथुमनि मावख'खौ बन्द खालामनाय जादों। सोमावसारगिरिफ्रा कार्बि गावखुंथाय आफादनि मावफुं सोद्रोमा पवन कुमारनि न'आवबो अर सावना होयो। सोरखारा थासारिखौ नोजोर होगासिनो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै मन्त्रि डक्टर रुनुज पेगुखौ कार्बि आंलंआव दैथायहरनाय जादों होनना मिथि मोनदों। सासे गागि पुलिस अफिसारनि गावखौ फोथैना लानो नाजानाया हादोरनाङैनो समाजारि बिजोङाव सावरायजादों। मावख'गिरिया मोन 12 बिलाइनि लाइजाम लिरनायनि उनाव गावनि रिभल्भारजों गावथारनानै गावनि जिउखौ फोजोबनो नाजादोंमोन आरो दासान्दि गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव थिसनजादों। बे जाथाया पान्जाबाव जादोंमोन। पान्जाब पुलिसनि बारग' आइजि आरो आइपिएस अफिसार अमर सिंहआ गावनि न'आव गावखौ फोथैना लानो नाजादोंमोन। बिथांनि देहाया गोब्राबब्लाबो न'खरनि सोद्रोमाफ्रा थाबैनो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। पुलिसजों बोखांनो हानाय मोन 12 बिलाइनि लाइजामाव बिथांनि गावखौ फोथैना लानो नाजानायनि जाहोनफोरखौ फोरमायनायखौ नुनो मोन्दों। लाइजामाव मख'नाय दंदि अनलाइन थगायग्राफोरनि बोलि जानायनि उनाव रांखान्थियारि आंखालनि थाखाय बिथाङा बे थांखिखौ लानो थिरांथा लादोंमोन। पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। मख'नो गोनांदि अमर सिंहआ पान्जाब पुलिसनि सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिमोन। थांनाय 2015 मायथाइयाव पान्जाबाव गुलि गावलुंनाय जाथायखौ लानानै दाफुंजानाय एसआइटिनि दैदेननाय अमर सिंहआ बारग' गिबि मन्त्रि प्रकाश सिंह बादल आरो सुखबीर सिंह बादल बायदि दैदेनगिरिफोरनि हेंथायै माखासे बिथाङा चार्जशीट दाखिल खालामनाय जादोंमोन। दा बेबायदि रोंगौथि गोनां पुलिस अफिसारा माबोरै अनलाइन थगायग्राफोरनि आखायाव गोग्लैखो, बेनि सायाव गोख्रोङै सावरायनाय जादों। दनेश्वर बसुमतारी बक्सिं ट्रेनिं सेन्टाराव आगु बर'दिन फालिदों। उदालगुरि जिल्ला पुरानि थानायाव थानाय जिल्ला थाखोनि स्मल खेल इन्डिया दनेश्वर बसुमतारी बक्सिं ट्रेनिं सेन्टारनि दि जाब्रां गोसोखां बक्सिं कमप्लेक्सआव लैहोर लैहोर हारि धोरोम बासिया जासे गाजा गोमजायै आगु बर'दिन खुंनायखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। आगु बर'दिन फोरबो फालिनाय समाव ओनसोलनि जर'खा आलासि आरो मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारि बादियै बर'दिननि मेथाइखौ इसोरखौ सिबिनाय मेथाइ रोजाबो। उदालगुरि नलबारि बाप्टिस्ट गिर्जानि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा हाबाफारिखौ मासि लानानै सामलायो। सन्दुर बर' बिथाङा आगु बर'दिन फोरबो फालिनाय आरो इसोरनि गाहाम बाथ्रानि सायाव बिबुंथि लाखियो। दिकन हरेन्द्र बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बोराय बुरै आरो हौवा थैजानाय हिन्जाव रान्दि आरो हिन्जाव थैजानाय हौवा दुंगा गोरिब थाखोनि सुबुंफोरनो कम्बल राननानै होबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरनि 21 डिसेम्बर खालाराव आगु बर'दिन फोरबो फालिनाय समाव समाज सिबियारि बिथाङा कम्बल राननानै होदों आरो बयजोंबो मोखां नायलायनानै ओंखाम बोथिसे जाहोनाय हाबाफारिबो लायो। लोगोसे जोबथा समाव थालिर बिफां गाखोनाय खेला आरो मेगन खाथेना हांसो हमनाय खेलाबो होनाय जादों होनना मिथि मोनदों। डक्टर निहिमाया नार्जारिया जिएमसिएचआव एमए सार्जारियाव एडमिशन मोनबाय। चिरां जिल्लानि साहा ओनसोल आमटेका पाटाबारि गामिनि थागिबि एमबिबिएस डक्टर निहिमाया नार्जारिया
गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों नीट PG 2025 आव उथ्रिसार जानानै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड देहा फाहामसालियाव MA सार्जारि एडमिशन मोननाया ओनसोलनाङैनो रंजाखांनाय लाबोदों। मख'नो गोनांदि क'क्राझार इउन एकाडेमि फरायसालिनि बारग' फरायसा निहिमाया नार्जारिया सिलचर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनिफ्राय MBBS उथ्रिसारना क'क्राझार जिल्लानि कारिगाव मडेल हस्पिटालाव खामानि मावफैबायमोन। दा बिथाङा फिन आरोबाव GMCH आव MA सार्जारियाव एडमिशन मोननो हानाया गोजोनथाव बाथ्रा। कसुगाव ओनसोलनि सेकादानि गामिनि थागिबि बिधान बर'आ गोबाव समनिफ्रायनो माखासे बेरामजों नाख्रेबजानानै दं। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव ओनसोलनि सेकादानि गामिनि थागिबि बिधान बर'आ दान मोनबा सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। बिथाङा गावनि गोब्राब बेमारखौ फाहामनो थाखाय गोबां देहा फाहामगिरि एबा डाक्टरफोरनो दिन्थिसेयावबो दिनैसिमबो गाहामाव फैफिननो हायाखै। खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला गावनि देहाखौ फाहामनो नाजानायाव गोबां रां खरसा जानायलाय गावनि थाखानाय सम्पत्ति जेरै हा आरो मोसौ फानजोबनो गोनां जादों। नाथाय बैफोर हा मोसौ फाननानै मोननाय राङा थोयैलाय दिनै आरोबाव रायजो राजाफोरजों लोगोसे आथिखालनि सोलिफु सोरखारनि दैदेनगिरि बिथांमोननियाव रांनि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जा हायो एसे एनैब्लाबो नोंथांमोना बिथांनि बेंक एकाउन्टआव रांखौ हरनो हागोन, जेराव बिथाङा जाहाथे मोजां फारसे फाहामनो सुबिदा हायो। हारिनि अलखद समाव जों जेब्लायबो खौसे आरो सांग्राङै गसंथानांगोन बाथ्राखौ बुंदों उमेश दैमारिया। सा दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि थान्दै जखनथाइखौ मावरियापुर बर' गुदि फरायसालियाव मैया खुंफुंनाय जायो। थान्दै मेलखौ बेखेवनानै होदों सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि एनस मोसाहारिया। थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा आरो थांखि जानाय बुंथिगिरि महरै एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारि, नेहाथारि बिरदाव बर' बिथांमोनाबो बाहागो लायो। तामुलपुर जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि रानस्राव दैमारि आरो सालबारि दखरा एबसुनि लोगो आफादगिरि देरहासार मोसाहारि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव दिनै 23 डिसेम्बर 2025नि राशिनि खौरांखौ नोंथांमोननो फोसावनो लादों, जेराव नोंथांमोननि दिना दिनै मा फारिलाइयाव गोग्लैगोन नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। गिबियावनो दं मेष राशि। दिनै गोदान बिबान लागोन, गोदान आयदा फरायनायाव मुखुब जागोन, खामानि मावनो गोसो जागोन, गोसोआ लोरबां जानो हागौ। वृष राशि। सानसेमानि गोजोन गैयै जागोन, बिमानि सावस्रिखौ लानानै जिंगासिगोन, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मिथुन राशि। खस्थ'नि फिथाइखौ मोननो हायाबो जानो हागौ, सानजौफु समाव दसे सम दावबायनो हागौ, खामानि मावनायखौ दोनथ'नो हागौ आरो जिरायनो हागौ। जिउआव मोजां लोगोरि मोनगोन, मोजां मोननायाव गाहाम। कर्कट राशि। गोसोआव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ, लुबैनाय बादि साख्रि मोननो हायियाव गोसोआ बायगोन, गुबुन थावनियाव थाहैनांनो हागौ। सिंह राशि। गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय खावलायजायै बोसोन मोनगोन, खस्थ' खालामनाय समावबो नोंथाङा खुसि थागोन, सैथोआ मोजां फिथाइ लाबोगोन, नोंथांनि सानस्रिफोरा मोजां जागोन, नोंथाङा बाख्नायनाय मोनगोन। मोनसे मुखुब समनि गेजेरावबो नोंथाङा मोजां मोननायनि सायाव गोसो होनो थाखाय सम दिहुनगोन, खरसाया बांगोन। कन्या राशि। नोंथांनि थाखाय गासै साना मोजाङै थायाबो जानो हागौ, नोंथाङा खर' सानाय जाय बायदि जेंनाजों भुगिनांनो हागौ, नोंथांनि बिमानि सावस्रिनि सायाव सानखांनाय सोमजिनो हागौ, नोंथांनि आंगोफोरजों फिसा फिसौ बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। दैयारि जिब आरो सिनाय मोनै आइजोफोरनिफ्राय गोजानाव था, आयेनारि दलिल एबा सम्पथिनि मामलाफोरखौ सांग्राङै सामलाय। तुला राशि। दाय दसफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन, इसोर सिबिनायाव गोसो होनांगोन, दुखुथिया सुबुंनि मदद खालामनो हायोब्ला गाहाम। वृश्चिक राशि। फरायसानि फरायनाया मोजां, सोलोंथाइनि थाखाय गुबुन हादोराव थांनो खाबु मोननो हागौ, खामानिखौ मावफुंनो थाखाय गावारि गोहोखौ बाहायगोन। दिनै खाफाला मोजां, धोन आरो सम्पथिनिफ्राय थि समाव बांसिन रां आरजिनो हागोन। धनु राशि। खामायनाया फैगोन, थिखानाय हाबाफोरखौ थि समाव फोजोबनो हागोन, दावबायनाय जर'खायै धोरोमारि दावबायनाया गाहामसिन जागोन, बिदा फंबायनि न'आव एबा सोरबा मोजां मोनग्रानि न'आव धोरोमारि फोरबोफोराव बाहागो लानो हागोन, बिसोरखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनगोन, हाबा जानाय जिउआव सुखु गोजोन थागोन, मोजां आदार आरो गोजोन गोसोआ नोंथांनि मोखाङाव मिनिनाय लाबोगोन,
मोजां खामानि मावनायाव बाथ्रा थानाय नङा। मकर राशि मोजां मोननाय हिन्जावजों जुलिनि रादाय खागोन। नखरनि बयनिबो बोर होनाय मोनगोन। गोजोन संसार दानो हागोन। कुम्भ राशि गावनि गुरै आखुनि थाखाय बयजोंबो अनजागोन। खैफोदनि समाव गुबुननि मदद होनाय मोनगोन। मीन राशि गिनाय सानस्रिया गोसोआव थाबाय थागोन। खामानिफ्राव गोसो होनो हानाय नङा। गिदिर सुबुंनि बोसोन होनायजों सोलिनांगोन। उदालगुरि जिल्लानि रौता बरजाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। अर खामनायनि जाहोनाव लाख लाख रांनि सम्पति खहा जायो। उदालगुरि जिल्लानि रौता बरजारनि वीरेन्द्रनगर आश्रमनि साखाथियाव गिख्रंथाव अर खामदों। जाथाय जानाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा अर खामनायनि खौरां लानो थाखाय अर खोमोरग्रा हान्जाखौ फन खालामदोंमोन। खौरां लानो थाखाय अर खोमोरग्रा हान्जाखौ फन खालामनायनि उनाव हान्जाया जाथायथिलियाव गोबाव समनि उनावसो सहैयो। उनाव जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों अर खोमोरग्रा हान्जाया अरखौ खोमोरनो हायो। मख'नो गोनांदि बरजाराव थानाय वीरेन्द्रनगर आश्रमनि मोसौ मैसोनि थाखाय थिनानै दोननाय माइ जिगाबा खामजोबो। जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आसामनि केबिनेट मन्त्रि चरण बर' बिथाङा। दुलाराय आसामनि सा 818 लाइमोन लिरगिरिफ्रा युवा लेखक सन्मान बान्थानि थाखाय सायख'जाबाय। असमिया, बर', मिसिं, कार्बि, नेपालि आरो आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल रावफोरनिफ्राय 40 बोसोर बैसोनि गाहायनि गासै सा 818 लाइमोन लिरगिरिफोरखौ लाइमोन लिरगिरिनि बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। बे सन्मानखौ आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया साफ्रोमबो लाइमोन लिरगिरिफोरनो 25,000 रांनि नोगोद बान्था रांखौ होनाय जागोन आरो बेखौ 24 डिसेम्बर खालारखालि बेलासि 4 रिंगायाव खानापारायाव खुंफुंनाय बिजाब मेलायाव गथायनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लाइमोनफोर लिरगिरिफोरनि गेजेराव जिंकिरि बर'आबो सायख'जादों होनना मिथि मोनदों। जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनायनि केसनि बिजिरनायनि हाबाफारिया दिनैनिफ्राय कामरुप मेट्रपलिटान जिल्ला आरो सतरा बिजिरसालिनि बिजिरसालियाव जागायबाय। फारसेथिं बे केसनि गुबै दायनिगिरि अमृत प्रभा महन्तआ मोनसे गोनांथार थिरांथा लादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरि अमृत प्रभा महन्तआ बिजिरसालियाव गावनि जानानै गसंनो थाखाय सासे प्राइभेट उकिल थिसनदों। गागि उकिल गेब्रिएल साहुआ दायनिगिरि अमृत प्रभा महन्तनि जानानै बिजिरसालियाव गसर थिसनगोन। मानोना बे केसाव बुथारनाय बायदि गोब्राब दाय दं, बेनिखायनो अनुमान खालामनाय जादोंदि अमृत प्रभा महन्तआ गावनि रैखाथिखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन सासे उकिल थिसननाय जादों। दिनैनि हियारिंनि समाव बाक्सा आरो हाफ्लं जोबथेसालियाव जोबजानानै थानाय दायनिगिरिफोरखौ भार्चुएल राहाजों बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जागोन। गुबुन सा 6 दायनिगिरिफोर फारियै श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्ग, शेखर ज्योति गस्वामी आरो जुबिननि सानै बडिगार्डफोरनि जानानै उकिल ध्रुवज्योति दासआ नुजाथिगोन होनना सुलुङाव फोरमायदों। रबिबारखालि एबा मैया दुबाइनि आईसीसी एकाडेमी फोथाराव पाकिस्ताना भारतखौ 191 रानजों फेजेननानै नैथि खेबनि थाखाय हौवाफोरनि आन्डार 19 बुहुम कापखौ देरहानो हादों। 2012 मायथाइयाव भारतजों ट्रफी राननायनि उनाव बेयो पाकिस्ताननि नैथि बिमुं। पाकिस्ताननि टीमनि जानानै शाहरुख मिनहासआ 172 रान बनानै मोनसे जारिमिन सोरजिदों। बलिं खालामनायाव आली राजाया पाकिस्तानी जानानै 4 विकेट लादोंमोन आरो बिथांखौ भारतनि बेरेखायै बयनिख्रुइबो जाफुंसार बलार होनना गनायनाय जादों, जाय बिथांमोननि बयनिख्रुइबो गोब्राबसिन बेरेखा हानजा। भारतआ फाइनालाव जेनो। जोबथा मेचआव भारतआ टस देरहादोंमोन आरो सिगां बलिं खालामनो सायख'दोंमोन। जिखियानो जाया मानो जागायजेननायनिफ्रायनो पाकिस्ताननि बेट्समेनआ गोख्रोङै गेलेदोंमोन, जेराव शाहरुख मिनहासआ 113 बलाव 172 रान बुदोंमोन। गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय बयबो थियारि जानानै दं। खायसेफोरा गोदान बोसोरखौ बरायनायखौ जागायदों। फैगौ बोसोर 2026आव हादोरनि लाख लाख एलपीजी गेस बाहायगिरिफोरा मोजां खौरां मोनगोन। पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस रेगुलेटरी बर्डआ सिगाङावनो खाजोना खमायनायनि बाथ्रा फोसावदों। 1 जानुवारि 2026 खालारनिफ्राय सीएनजी आरो नखरारि पाइपनि मिथिंगायारि गेसनि बेसेना मोनफ्रोमबो इउनिटआव 2 आरो 3 रां खमायगोन। मख'नो गोनांदि पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस रेगुलेटरी बर्डनि सोद्रोमा एके तिवारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गोदान मावनांगौ दाथाया हान्थामेला खोन्दोजों लोगोसे नखरारि ओंखाम संग्रा गेसखौबो थोंजोङै खम बेसेनावनो मुलाम्फा होगोन। आरो बिथाङा बुंबावो, सिगाङाव गेसनि बेसेनखौ 3 गुबुन गुबुन जानथायनि सायाव बिथा खालामनानै थि खालामनाय जायोमोन, नाथाय दा बिदि नंलिया।
गोदान खान्थिनि सिङाव जन सेनि बेसेनखौ 54 रांसिम गनायथाव खालामनाय जादों। गावारि गारि आरो टेक्सि सालायगिरिफ्रा मुलाम्फा जागोनल' नङा, नखरफोरनि थाखाय पाइपनि गेसनि बेसेनाबो खमायगोन। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुमा आरो दिहिरा निकासि गुदि थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय, लोगोसे निकासि दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 40थि बोसोरारि जथुमाखौ माइनाव फोथार निकासियाव खुंफुंनाय सावरायमेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा। लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। बे समाव बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय फावखुंग्रि आरो आसाम पुलिस कनस्टेबलाव जब मावबाय थानाय रिंकी ब्रह्मआ गोदानै आसाम पुलिसाव फिन आरोबाव भेकेन्सि फैबावनायखौ लानानै माखासे गोनांथार बाथ्राखौ फोरमायदों बिथाङा इउटुबनि गेजेरजों लाइभ फैनानै, जेराव साननैसो सिगाङाव गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों रिंकी ब्रह्मआ बुंनाय बायदिब्ला फिन गावबो एसआई एबा साब इन्सपेक्टराव एप्लाइ खालामगोन आरो बेनो बिथांनि जोबथा आसाम पुलिस थामहिनबा एसआईआव एप्लाइ खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो बिथांजोआ आसाम पुलिसाव जब मावनो गोसो गुदुं लाइमोनफोर एबा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायफोरा केरियारनि बिथिङाव गोसो होगासिनो दं बिथांमोनखौ लानानै सुंद'यै लाइभनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायथिदों। नोंथांमोना रिंकी ब्रह्मनि इउटुब चेनेलाव थांनानै एबा भिजिट खालामनानै नायहैनो हागोन। बिथांजोआ मा बुंदों नोंथांमोना खोनासंनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।